Hello everyone. So नोंथांमोनखौ दिनै बे भिडिअनि सायाव आरो बरायबावबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों। बेनो जाबाय आब' बिजिन्थानि बार्थडे। So नायलांदो। Hello Sansali. दायो केकखौ हानो स्टार्ट खालामसिगोन। So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bijintha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Thank you. Zelfde schoenen. Hi Mindy. Hi. दायो बेबायदिनो बार्थडे पार्टिया सोलिगासिनो नोंथांमोना नायलांबाय था।
नोंखौनो नेनानै नोंखौनो गोसो फागुना जावलिया मानोबा उरां फारा बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय बोथोरा गोसोआ जावलिया नेनानै नोंखौनो नेनानै नोंखौनो बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय Hello everyone. So दिनै बार्थडे सेलिब्रेटआ जोबना थांबाय दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदोंमोन आं कमेन्ट खालामदो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो बेनोसै स' गोदान भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय